गावदां फाग्लि जाबाय नामा नों? बिदिब्ला न'आव थांनोसै बाबायाबो हारसिंसै आं होनखांबासो नों होननांगौ र'न दसे बे साननैसोआव आंहा मा जादों जानाय फरायनाय लिरनाय खालि नोंनि खोथाखौल' सानदों आं नोंखौ माब्लाबाबो मोजां मोननो हानाय नङा मानोना आंहा बेफोरजों जेबो सोमोन्दो गैया आरो आं दानो मोजां मोननाय लाथ'नो होननानै सानाखै फर्म फिलापखौल' खालामदो अरन फर्म फिलाप खालामाबा नों मा नै सासे होलायबाय र' सासे आखाइ हरग्रोलाय नाथाय नोंसिनि आदिया मादैया नोंखौ रायबा आदिया मा थाथ'लाय राजेश थाथ'लाय आफानि लोमजानाया बारा जादों बेखायनो न'आवसो थांब्रबदोंमोन आं बेयावनो एसे लेट जाबाय मा आदै लोमजादों औ आदा मालानिफ्राय लोमजाया नोंसोरनि थाखाय दुखु जासै आं नोंखौ बेफोरबायदि जानो होआ आफा जेरैखि जायाबाबो आं नोंखौ फाहामथारगोन इसोरनि सायाव फोथायनाय लाखि आफा हे इसोर आफाखौ नों थाबैनो मोजां खालामदो माखो आगै आफाखौ मोजाङै नाय दा बारा जाबा आंखौ लेंहैब्रब जागोन आब' आफा नों थाथ'दो मुलिखौ सम मथे जाबाय था आं थांनोसै दे आइ थांदो थां माहाजोननाव आफा नों थाथ'दो आं थांनोसै मुलिखौ सम मथे जाबाय था दे आइ थांदो थां मालायाव थांनो आफा नों थाथ'दो मुलिखौ सम मथे जाबाय था आं थांनोसै दे आइ थांदो थां माहाजोननाव आफाखौ मोजाङै नाय आगै आं थांनोसै आरो आफाया बारा जायोबा आंनो खौरां हो जागोन आब' नै आं बेयाव गिदिंखांबाय थायोलै आफा नों थाथ'दो आं थांनोसै मुलिखौ सम मथे जाबाय था दे आइ थांदो थां मालायाव थांनो गोसोजों मोननायखौ सोर नुनो ए थाखा फैसा होबाल' फिसाखौ होनाय जायोना एक्सन सिथारासै सैया ओंखार फारि बिनानाव आं थांनोसै औ दे आदा एक्सन थोद आदाया मा बुङो एक्सन औ आदा जादो दे आंहा आंगो होननाय जिउआव रावबो गैया जायासै बावबाय नुवाखै एक्सनावसो बुंनांगौ एक्सन दहायनो संसाराव खालामनानै